부러움이 소도이라 바로 그래서 बेनिखायनो जों साफ्रोमबो गावनि थाखाय इसोरनो हिसाब होनो नांगौ जों साफ्रोमबो गावनि थाखाय गावनि मावनायनि हिसाब होनो नांगौ द्वितीय कोरिन्थियाव 5:10 जोङो बयबो ख्रिस्ट'नि सोंनाय आसनाव नुजाहैनांगोन खारग'नो हागोन नामा दानि नैबे मबाइल जुगावनो खारग'नो हानाय लुबैदों नै नोंनि गासैबो नम्बर नोंनि मबाइल नम्बर नोंनि आधार कार्डनि नम्बर नोंनि भट कार्डनि नम्बर मबाइलाव हाबजोब्बाय लोगोफोर नोंखौ हाग्रा गिदिरावब्लाबो हमहैनोसै 600 नम्बर बहैनोसै नोंखौ समा सफैबाय खाथियाव जों खोनासं 5:10 द्वितीय कोरिन्थियाव नै कोरिन्थि 5:10 मानोना जोङो बयबो ख्रिस्ट'नि बिसारनि जग्रानि सिगाङाव नुजाहोजानो नांगोन साफ्रोमबो गाहामखौ मावब्लाबो गाज्रिखौ मावब्लाबो मोदोमजों मावनायफोर बादि मोनफिननाय बादि नुजाहैथारनांगोन साफ्रोमबो मोदोमखौ लानानै मावनाया मोजां जा गाज्रि जा मोदोमजों मावनायनि मोननांगौनि थाखाय नुजाहैथारनांगोन जेब्लानाखि नुजाहैगोन जेब्लानाखि बिसार जागोन नायदो गिदिर मोनसे सिंहासनाव जनायखौ नुबाय बिनि मोखांनिफ्राय मोखां आरो पृथिबिया गोम सोगोमनानै खालामजोब्बाय बिसोरो जेरावबो बेफोर जायगा मोनाखिसै आरो बे सिंहासननि सारिगिदिं बोराय बेन्थ गथ' गथाय जोहोलाव सिख्लाफोर गासै गोथैफोरखौ गसंना थानाय नुबाय आरो खैखोनमान पुस्तक बेखेवबाय बे पुस्तकआ मा पुस्तक जागोन खैखोनमान होननानै बुंब्ला बर'आवहाय मा होनगोन माखासे बिजाबफोर बेखेवबाय माखासे होनोब्ला नों बबे धोरोमाव दंमोन बबे धोरोम लादोंमोन नोङो आरो नोङो मा बे धोरोमाव एकनिफ्राय 100सिम मानिनो हादोंना हायाखै नङाब्ला नोङो मा मावदों मोजां बे मोजां मावनायनि बान्था मोननायनि पुस्तक बिजाब धोरोमनि बिजाब पाप मावनायनि बिजाब नों मा पाप मावखो बे गासै बिजाबफ्राव लिरनाय बायदि एक हिसाब होगोन अनजाया लोगोफोर दिनै एक हिसाब होगोन नैबेखौ ओरै लांफिनसै बाबु नों फरायनो एक हिसाब होगोन एक हिसाब होनो गोनां जागोन अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो हिसाब होनायनिजों लोगोसे गावनि मावनायनि फिथाइखौ जों मोनगोन गेदेर सिंहासनाव अना सागोरा गावनियाव गोजावना थैनायखौबो एक हिसाब होनांबाय आरो मानसि सिथारग्राफ्रा नैबे एसे सिगांनि मुगायाव गावजों गाव बर'जों बर'बो सिथारलायबाय जाथिजों जाथि धोरोमनि जाखांबो सिथारलायबाय मानसि सिथारग्राफ्रा गावनि सिथारनाय गोथैखौ इसोरनि सिगाङाव गथायना होफैनांगोन हानाय मा खारखोनांगौ अनजाग्रा लोगोफोर बे समाव बिर जोहोलावफ्रा खारख'नो हागोन ना हागोन सोरबा हिर'आ अनजाग्रा लोगोफोर बिर जोहोलावफ्राबो हांना सुनानै बिखा गावै गावगोन खोमसिनिख्रुइ खोमसि दरसिनिख्रुइ दरसि सोगोमफबनाय जोमै साग्लोबनाय दिन जागोन बिसोरो फाखालाव हाबनानै थांबाबो आंनि आखाइजों बिसोरखौ बहनगोन न'खराव गाखोब्लाबो आं बिसोरखौ नामायगोन आरो समुद्रआव बिसोरो बेनो मैब्लाबो आं जिबौखौ थुनहरगोन जिबौआव थांनानै सौहैगोन आंनि मोखांनिफ्राय बिसोर थाखोमानो जायगा गैया बोलोग्रा इसोरा बेखौ फै जों नायनो नुजाहोनाय 20:15 11:15 स्वामयथा भोगा ডাঙৰ সিংহ তাৰ ওপৰত মহাজল বিহিলো তাৰ সন্মুখৰ পৰা আকাশ মণ্ডল পৃথিৱী পলাইব সেই বুৰণি গৈতে ঠাইৰ পোৱা নগ'ল সেই সিংহাসনৰ চাৰিওফালে মৃত্যুবিলাক থিয় হৈ থকা দেখিলোঁ আৰু সেইখন নাম পুস্তক মিলা হ'ল আৰু আন এখন জীৱন পুস্তকৰ
मेलाहो हे पुस्तक लेखा उनहारे निज निज कर्म उनहारे सेवा लेखा खूब विचार करा हो हागरे निज थका मृत्यु लेखा हुदाय दिले कर्म के निज थका मृत्यु लेखा हुदाय दिले केवल लेखे निज निज कर्म उनहारे खूब विचार करा हो आरे जीवन पुस्तक जिकुनो नाम पढ़को था अग्नि हुरबरत फेलो हो हेये अर्थात अग्नि हुरबरे द्वितीय मृत्यु जों खोनासं बर'हा मोजां नाय गोम गोम जों खोनासं 20 बाला 10निफ्राय दिनै बाला बिदिसोदा 11निफ्राय 15 बिनि उनाव आङो मोनसे गेदेर गुफुर सिंहासन आरो बिनि सायाव जाया जदों बिखौ नुबाय पृथिबियाव सोरगोआ बिनि मोखांनिफ्राय खारलांबाय आरो बिफोर जेरावबो जायगा मोनाखैसै आरो आङो गोथैफोर गेदेरफोर आरो उन्दैफोरखौबो सिंहासननि सिगाङाव गसंनाय नुबाय आरो बिजाबफोरखौ बेखेवबाय आरो गुबुन बिजाब बेखेवबाय बियो गोथांनि बिजाब आरो गोथैफ्रा आरो सागोरा गोथैफ्रा बिजाबफोराव लिरजानायफोरजों गाव गावनि हाबाफोर बादि बिसार खालामजाबाय 13 आरो सागोरा गावनियाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ गावसोरनियाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो बिसोरो साफ्रोमबो गावनि हाबाफोर बादि बिसार खालामजाबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ अरनि सागोराव गारसनजाबाय बेनो खननैनि थैनाय अरनि सागोरा आरो सोरबा गोथांनि बिजाबाव लिरजानाय मोनजायखैब्ला बियो अरनि सागोराव गारसनजाबाय धन्यवाद जों खोनाबाय सोरबा गोथांनि बिजाबाव लिरजानाय नाम गैयाब्ला बियो खननैनि थैनाय अरनि सागोराव गारसनजाबाय अब्ला जोङो सोरगोआव थांनाय नरकाव अरनाव गारसनजाबाय मानि थाखाय जों खामफिनजानाय मानि थाखाय जोङो दिनै जिउआव सिरि मोननांगौ मानि थाखाय जोङो आर'जाव नांथाबनानै थानांगौ मा खार'नाव जोङो आर'जाव नांथाबनानै थानांगौ नोंजों आनजादाव गोग्लैया नोंसोरो जेन' आनजादाव गोग्लैया नोंसोरो आर'जाव नांथाबनानै थादो आर'जाव नांथाबनानै थानो गोनां जाबाय लोगोफोर फैजेननाय बावनि सफनिया एगथा 14निफ्राय 17सिम फरायबावगोन सोरबा खारग'नो हागोन नामा बे जोहोलावफ्रा जों बर' खोनासंदोनि आं दहाय बर' एसामिसाव फरायलांखाबाय बिरफ्राबो बे दिना ब्राबनाय लाखजोंनाय दिन इसोरनि थालथा लानाय दिन ओरैबादि नारसिनगोन पापीफोरखौ दरसि दरलाब जोमैनि साव जोमै फरायगोन जेपानिया एसामिसाव सफनिया होनदों जेपानिया होनना जानाय बर' एगथा 14निफ्राय अनजाग्रा लोगोफोर जोङो गोग्रोमनानै नायनि जोङो दांनाय हमना लाखानि हे बे बोराया गोदाव सोराव बुंज्लाबायलांदों नामा नंगौना आंना बे खारनाव जिउ सिरि मोना सम थांनायखौ दाना लोगोफोर हरा जोंनि साना जोंनि आफा इसोरा सानाव साननि खामानिखौ मावनो होदों हराव उन्दुनायनि सम होदों आङो दिनै बिजामादै फिसाफ्रा गिर्जा गरसे फैदों आंनि न'खराव थाबाय आरो बिसौफ्रा 3:30 बिदिनो समावसो सफैदों अब्ला बे मोदोमनि थाखायनो जों एसेबां खाथि नांगौब्ला जोंनि थाखाय बेसेबां खाथि नाङा सोरगोनि मोदोम दं हानि मोदोम दं सोरगोनि मोदोमनि थाखाय बेसेबां नों परिश्रम खालामनाय मोनबाय
बिस्रोमथाय जेखुनिया बिस्रोमथाय 14निफ्राय दे जोबनोसिम फरायबाय 14निफ्राय जेखुनिया एबायथा आरो जेफनिया एबा सुदुनिफ्राय जोबनायसिम फरायबाय फोरबोनि महान दिना खाथिसै बियो खाथिथारसै आरो दहमैनो सफैगौ फोरबोनि दिननि सोदोब खोनायो बिराबो गोब्राबै गाबज्रिदों बे दिना फोरबोनि राग जोंफ्रुनायनि दिन दुखुजों नारसिनजानाय आरो आइखां बायखांनि दिन लेथेर फेथेर आरो संहार खालामजानायनि दिन लेथेर फेथेर संहार खालामजानायनि दिन खोमसि आरो दरसि दरलाबनि दिन खोमसि आरो दरसि दरलाबनि दिन जोमैनाय आरो जोमैजों खोमसि हाबफिननाय दिन जोमैनाय आरो जोमैजों साग्लोबनायनि दिन गोगोम गरजों दुंख'नाय नोगोरफोर आरो गोजौ दुर्गनि जेंना बिगुर सुनाय आरो रोंनि फजिनाय दिन फोरबोआ बुंबाय आङो मानसिफोरखौ एसेग्राब नारसिनगोन बिसोरो खानाबादि थाबायगोन मानोना फोरबोनिनो जेंना बिसोरो पाप खालामबाय आरो बिसोरनि थैया दैनि समान आरो बिसोरनि मोदोमा खिनि समान गारहरजागोन बे फोरबोनि राग जोंफ्रुनायनि दिनाव बिसोरनि रुफायाबो बिसोरनि सनायाबो बिसोरखौ रैखा खालामनो हानाय नङा बेनि अरबारि राग जोंनायजों गासै पृथिबिया खामग्लि जागोन मानोना बियो पृथिबियाव खामिनाय बयखौबो फोजोबगोन औ बियो बिसोरखौ गिलु बालु संहार खालामगोन बयखौबो फोजोबगोन गिथाव संहार खालामगोन गिथाव संहार रावबो सासेबो थानाय नङा आमोस 9:2निफ्राय 3 पद बिसोरो फाथालाव हा खुरनानै थांबाबो आंनि आखाइजों महरगोन सोरगोआव गाखोब्लाबो आं बिसोरखौ नामायगोन खरबिल हाजोनि थिखिनियाव खाखोमा हैब्लाबो आं बिसोरखौ हाजोनिफ्राय नागिरना महरगोन समुद्राव थांब्लाबो आं बिसोरखौ सौनो थाखाय जिबौखौ दोनहरगोन जिबौआ थांनानै बिसोरखौ सौहैगोन आंनि मेगनाव बिसोर थाखोमानो जायगा गैया थाखोमानो हागोन जोहोलावफ्रा सिख्लाफ्रा बोलोगोराफ्रा दावहा नांग्राफ्रा राजाफ्रा हानाय नङा लोगोफोर नै बे दिना सफै बेनिखायनो गोथां थासारिया नोङो गावनि अपराधखौ सिमा लानानै थांफिननाय बर'आव फरायो